हाग्रानि मैदेरजों न' बां सिफायजानाय गं 25 नखरफोरनो अनसुंथाइ बिक्रम दैमारिनि थांनाय माखासे सान सिगां उदालगुरि जिल्लानि बेरगाव ब्लकनि सिङाव थानाय डिमाकुसि आरो आथारिकाटआव हाग्रानि मैदेरा न' बां सि जोम सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। सिलिंखार खालामजानाय नखरफोरनो दिनै TCLCC चेयारमेन बिक्रम दैमारिया बेरगाव ब्लकनि आफादगिरि खगेन बसुमतारी, बेरगाव जिल्ला BPFनि आफादगिरि कुमुद कछारी आरो BCDCनि चेयारमेनफोरखौ जथायै लानानै माइरं, दालि, जानाय थाव आरो संख्रि राननानै होयो। गोबां हायाब्लाबो आंनि फारसेनिफ्राय जि हायो बेखौनो होबाय होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। जोंहा नैबे 30 नं भेरगाव समस्तियावनो आथ्रिकाट BCDC आरो सुक्लाय BCDCआव थांनाय सानसेनि आगोल हराव मैदेरा फैनानै गोबां न' बांखौ सिलिंखार खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो आं जेब्ला क'क्राझाराव दंमोन जोंनि बे समस्तिनिनो पार्टिनि लिडारफोरा मुरब्बिफोरा आंनो खोन्थाहरदों बिथांमोननि माइ माइरं सिलिंखार खालामनायजों लोगोसे न'खौबो प्राय सेफायजोबना गालांदों। 10-11-12 कन्टिनिउ मैदेरा फैनानै बेबस्था खालामदों। दा बिखाय बर्तमानाव सोलिनो थाखाय बिथांमोननो 25 केजि माइरं ओमफ्रायो मिठातेल आरो दालि 2 केजि बर्तमान होनाय जाथ'दों। आंनि बिब्तिगतनिफ्राय सरकारनिफ्राय जोङो मोनगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे मोनगोन बेखौ जोङो सरकाराव जों एप्लाइ खालामो। दा बर्तमानाव सोलिनो बेखौ होनाय जादों। दा मैदेरा जोंहा गले गले बे सुक्लाय आथ्रिकाट प्राय जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेखौ जों सरकारनो जनायबाय थादों। दा खोथाया जाहैबाय मानसिया जेरै बांदों जिब जुनाराबो बिदिनो बांदों। मानसिया मालाबा जिब जुनार थाग्रा जायगाखौनो सेनो नागिरो बा मालाबा आरो जिब जुनारा फैनानै मानसिनि थानाय न' बांखौ सेफायनानै गालाङो। दाथ' नों जेबो खालामनो हाया। दिनै मैदेरा थानो थाखाय जायगा नागिरदों, जायगा गैया, बांदों बारिलांदों। बिनि थाखाय निस्सय दिनै हायेनाव फैनानै मानसिखौ उपद्रब खालामफैयो आरो मालाबा मानसिबो सिथारनायखौ जों नुनो मोन्दों। प्राय मानसिबो जिउनि खहा जायो, न'फोराथ' सेस जाखायो। दा बेनिखायनो जों सरकारखौ खावलायगोन स्थायि मोनसे पार्मानेन्ट सलुसन जुदि एसेब्लाबो होनो हायोब्ला 100% नङाब्लाबो 50% जे सरकारनिफ्राय जोङो हेफाजाब मोननानै बेखौ जोङो रैखाथि होनो हायोब्ला मोजां जागोन। प्राय जोंनि बे भेरगाव समस्तिनि साहा ओनसोलाव आरो नेवने सेरफांनि साहा ओनसोलाव जानायखौ जों नुनो मोनो। जोंहा मानगोनां MLA महेश्वर बर' सार बिथाङाबो एसेमब्लियाव बुंनायखौ जों नुनो मोन्दों। निस्सय फैबाय थानाय समाव बेनि थाखाय मोनसे सलुसना फैगोन होननानै जोङो आसा खालामना दङ। हाबोदानै थानो थाखाय खावलायदों जेन बेबायदि घटनानिफ्राय जाथायनिफ्राय मानसिनि जिउआ जेन खहा जाबावा। दा बै हाथिखौ होबथानो थाखाय आरो नायनो थाखाय एसे प्रटेकसन होनो थाखाय EM सारा मोनबा जायगायाव मोनसे टंसि टाइपनि न' बानायनो होदों। बेखौ जायगाखौ आं दै साबमिट खालामनाय जाबाय। एसेब्लाबो मबेथिं फैदों बेखौ नायनो थाखाय रायजोआ स्थानीय रायजोआ जायगा एसे स्कप मोनगोन होननानै आं आसा खालामदों। दा दिनै जा फिसा अनसुंथाइ सासे समस्तिनि मुरब्बि जानानै आङो होनो नाजाबायदों। बेयो जथेस्थ' नङा। न'फ्रा बायफ्लेलांबाय जिहेथु बेखौ जों सरकारनियाव खावलायगोन। सरकारा जेन बेखौ इनिसियेटिभ लायो, राहा लायो थाखाय आं खावलायगोन।